खारुवा हालामनि गथ'फोरखौ लामा दैदेनगिरि बिथाङा रानिखौ एबार मागोआव फिथा देनाय मामोनलाय जापानि ना गेम मास्टार रोंनो गैला आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनाल जुगासखौ बरमायाव फैनाया बिगुमै लाहानाव जि आराम आलासि जाफैबाय मिलौदो जालायनाय नै साना बागाना मालाय मास्टारबाबो जेननानै थाया बिब'आ मेथाइ बारसिनलाय नालाय बुथुवा खानो फैदो जों दा ओमफ्राय दसे थानानै ना बोगोन ओमफ्राय गुमैया जोंना दाउ लकेल ओमफ्राय अमाजों मामोनलाय रानि अमाजों खेरादाफिनि संनानै जि माथिगालदाब खेरादाफिनि ओमफ्राय नै लाफायाबो फिथासो मालाय जोबनो रोङाखै जालायबाय जोंनावथ' गैला मुरायानो सै लाइ गिदिरमोन ना इयो लाइ गिदिर फैलाय नै आधा फान गखांबाय एबार नैयो गदाय सोर हाबावनो इसोराजोलाय ओमफ्राय नै पटल थायसिगोन गुमैनायावहाय नुदो मा होनदा भिडिअ खालामदोंलै आं मा फिसाजो हाय होनलाय हाय ओमफ्राय गुमै नैनिखौनो थिखांगोन ना इनो गोदान फुख्रिया फुख्रि गोदान होननाया ओमफ्राय दा नैहाय जोङो ना थिखांनो नागिरदों दे आब' इखौनो होनदोंमोन काजिखौ दङ र' लांनि आं इखौ देंगे मोनबाय र' देंगे ना ओमफ्राय नै माबायाबो थफिहांदो इसाना आनारसा ना बै दब्लायसे हाखर गोदाना माय अबेयो ओइस ए इ नङा बि मोनसे नङा बैसो ओइस ए आच्छा लेबुआ नै जोबनो गैयै लेबु गुमै लाहानि बारियाव ओमफ्राय यालाय मा गायनो नागिरदों इयाय बानलु गायलायनोसैनो मालाय आलुआ खै बिगा मोनलाय देग्लाय ना बिगानै आलु मा जालु एम्बु फुगा गुमै लाहानि बारियाव नै जोगोनारा बे मा जादोंमोन मोदाय जादोंमोन इयो आयै मोदाय जालांबायनो दा आंहाबो खानोसैहाय बुथुवा मैगं गुमै मा होनदोंमोन र' जों मा होनोमोनलाय खारुवा हालामनि गथ'फोरखौ लामा दैदेनगिरि बिथाङा नों आरो दालाय लामा दैदेनगिरि लामाखौ सुस्रांहोगिरि दोनदोनो ओमफ्राय नायदो होमबाबो जेननानै थाया बेसोरा बेसे खस्थ' खालामो नैखिनि पटलखौ गायजोबो मागोआवनो गायनानै नैखिनि पटला ना गुमै आं खोनादो मागोआवनो गायजोबदों मालाय बिदिसो जानांगौ नङा होमबा गुमै फेमास आलु मास्टार मास्टारसो नुवाखै लाजिबावबाय इखौबो लानांगोन जाया बरिं इखौनोबा दा बेसे नायगोन देखायनो बावथारदो नुवाखै दाउबो बायदिसो खाखादो मास्टारनि हिनजावबाबो ना आब' लाफा फानै नामा लाफाथिसो थाबायनो बेफोरखौ बुङो आबुं बर' आइजो नै जोंहा अनसुला गुबैया ना बोना जाहोलायनोसै हमदो नोङो जोङो जिखि थांखि आं केमेरामेनसो जाबाय दाना Nah, jangan apa kalian? Di mana sih lakukan sini sini gimana? Nah, oke bukan salah kan? Oh sih bukan ya, di kan? Kan kan kita kan apa kan?
นี่ไปนะคุณทำอะไรทำจะว่าแต่ทีนี้จะไม่ไม่กันแบบนั้นนะหนึ่งรู้ตัวยังRolling na yan, Jack. Arin. Ari, lupa pa. Ceng cek. Deng. Ini kur-kurun lagi bala. Bukan sebalai. Makai, lapar. Hai dah lanjut. Saung ke. Saung nak putih cetar. Lupa. Tangse. Gumini माबानिफ्राय मा होनोमोनलाय बेखौ बिलोबो मैगं थिलिबो ओइ मामोनलाय जापानि ना मोनफैबाय दा दुगैनोसै फैखांबाय ओमफ्राय बिथिंजाय ना सायगासिनो दं नै बिथिंजाय बिसोर सानै गथ'आ गेलेगासिनो ओमफ्राय आरो ओइ आदायालाय ओमफ्राय गेम मास्टारा बुरांनो गैला अ दहायनि माबाया इसना नोंसि मामिमोनना मा होनोमोनलाय इखो कालागाना गोथाव नङा ओमफ्राय नै गुमैलाहानि इसिङा आब'लाहानि सुबाय ओमफ्राय मा मोनबोखो आंहा एकदम इम्पर्टेन्ट बुस्थुआ आंनिया इसे लिबिता नों खैथा नांगौ नोंनो बेनो थाइनै ओमफ्राय बाकिया सब आंनि थायो जरा 20 थाखायाव बायनानै लाबोबाय होमबा भिडिअ लाखादों आं नुखागोन मानसिफोरा हे नायानो जोब्बाय नायलाय मालाय बारस'गोनसो बुंनायखौ माखै माला मबाइलानो चार्ज गैला र' लाब नाया मै बिदिनो थांबाय हे मा सुनाय जायाखैला एसे साफा सुदो बिगुमाया बाला हिनजावफोरालाय मानो लाबोदै ओमफ्राय मानो लाबोनायखो नोङो मानसिनि मबाइला खि फायखानायाव गलांजायो थैखागोनलै मबाइलखौ पिउ गारहरबावबायसो मासे मबाइलखौनो गारहरनो गामसानो फिथा आयु नालाय गय जानानै फैनाया गारि मोननायखाय होबाय गेलेनाया नोंसोरखौ होनदों गारि मोननायखाय होबाय गेलेबाय नामा ओंखाम मोनबाय खारै मैगं दहाय खानाया ना सारनायावसो लाबाय ओमफ्राय दा जोङो फिथा देनो थांगोन ना फिथा देनो थांसै दा माबा होनदोंलै नांला दे रानिखौ एबार मागोआव फिथा देग्राफोरा मानो फैखो नोंसोरो रुबिनिया हाला सासो जामनानै होबावबाय नै इखिजाय बेथुनो जामनानै होबाय बिथिंजाय नानि मा जाखो ओमफ्राय दिनैलाय रलिंआनोसै नामा आगुमाया सालायग्रा लोङा मानो चाय गरम ये लोंगोन ना इहे हो फाय होमबा नोंसोर थाथ'दो दे हो नोंबो लोङो नामा फै होमबा इहे राननासो लोंनांगोन नामा
Nah, kumai. Kalian Mà lưng á. Hả nó? cứ đi đâu đi mà. Thật. Cứ đi đâu đi. À. Iya, iku जों सानैजों जादोंमोन लिप्ता जों 일단은 빨리 더 아리나토 가르쳐봐 이놈아 나야 응? 손을 나가? Nữa. 가래 Feeling vibration yang 뭐 없이 시식이 있냐? 아, 전에 농아 산. 그렇다 근데 방금 꽃 닫았어. 진짜 꽃 안 돼. 그 밥새 희마 그 토스다 Nang nana dengar lau ya haldi sungkri. Inang le sai nale. Ilar di pat pat zakam. 일러지 선노동 일러지 막 예지구부터 잡아이나 이 립대야 구풀부 자드 르르부 자드 모두 많거든. 뭐든 그 산대시지 아람 자카바 미니에 낭그니 아